जिखुनु हक नोंथांमोना बिजनेस मावबाथाय एसे गारलायनाङा खनसेयावनो बुरजा फैसा गारबाथाय नोंथांमोना लाब लस जायोथ'। गोबोरखि गोथां गोबोरखि गोथां होनांगोनो। हेलौ लोगोफोर, नै दिनै मोनसे भिडिअ लाबोलायबाय आङो। नैबे जाहैबाय नानि दाना, नैबे नानि दाना, बेनिफ्राय आरो नैबे मोनसे दं आरो नैबे नानिनो दाना। दा आरो नैहाय दङ ओरैनो इसे लाबोग्रोदों आं गोबोरखि गोथां, मोसौ गायनि बा दामब्रानिनो जाथों, बे जाबाय गोबोरखि गोथां। बे गोबोरखि गोथां आरो दानाफोरखौ आं मानो लाबोदो नोंथांमोननो आं खोन्थालांगोन। माने आङो ओरैनो फार्स्ट टाइम एबार फुख्रियाव ना होदो, बारा एक्सपिरियेन्सबो गैया। नैबे जाहैबाय फुख्रि, नैबे फुख्रियाव आङो ना होदो, एसे मिक्स खालामनानै गोबां बिदिनो मोननै मोनथाम बिदनि ना होनाय जादों, रुपसान्दाबो होनाय जादों। दा आं बेखौनो बुंनो सानदों, जाय बिथांमोना साख्रि नागिरबाय दं, साख्रि नागिरनानैल' जाया, सोरबा सोरबा साख्रि नागिरनानै साख्रि मोनालासिनोबो दङ, नंगौना? साख्रिया सोरबा सोरबा मोनजोबाबो। बेनिखायनो साख्रि नागिरनानै आंगायनाय लोगो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो, नोंथांमोना ओरैनो दंब्ला नैफोरबायदि ओरैनो थास्लाय स्लाय न'फोराव फुख्रि दंबा फुख्रिफोराव ना होनानै नोंथांमोना फैसा आरजिनो हागोन। बिदिनो बोसोरसे बा 1.5 बोसोरनि उनाव गेदेर जाबाथाय नोंथांमोना गोबां फैसा मोनहैगोन। दा आंबो बिदिनो साख्रि नागिरबाय, फिसा फिसौ ओरैनो सुखिदारबाबो अबावबाबा माबा पियनबाबो नागिरदोंमोन, नाथाय मोनासै। दा आरो नै बिटिसिनि साख्रि जाबाय दं, बिटिसिनि साख्रि जाहांदो, नैबे बिटिसिनियावबो एसे नाजानोसै। आरो दाखालिनि 3rd ग्रेडनियावथ' मोनासै नालाय, 3rd ग्रेडआव लिरनो मोनैखाय माने बिटिसिनिखौ एबार एसे नाजानायजों लोगोसे नैबे फिसा आंनि बिजनेस, ना फिसिनाय बिजनेस, बेखौबो आङो लाफादो, लोगोसेनो साख्रिखौ नागिरबाय थागोन। दा आं बेखौनो बुंनो सानदों, लोगोफोर रावबो ओरैनो थानाङा, बिदिनो फिसा फिसौ खामानियावब्लाबो फैसाखौ इनभेस्ट खालामना दोन। नोंथांमोना उन समाव बिदिनो एसेसो मोनगोन आखाइ खरसाफोर, बेखिनियानो। दा लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आं नैबे नाफोरनि एसे फुख्रियाव माबा आदार होग्रोनि, नोंथांमोन नाखौ खिथिनांगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आदसा नैबे जाहैबाय गोबोरखि गोथां, गोबोरखि गोथां होनांगोनो, माने गोबोरखि गोथां होबाथाय नाया थब देरो जाहैबाय। बेबो हासार नालाय, बेबो जाहैबाय गोबोरखि गोथां। दा बेखौ दैयाव गलायगोन, दैयाव गलायनानै सारना होगोन। दै होबाय, सोरबा सोरबा गथा गथाबो गारना होयो होनदो, नाथाय गथा गारनायनिसाय एसे माने मिक्स खालामनानै बा गलायनानै सारना होबा मोजां जायो होनदो। एसे बेलेग बेलेग एक्सपिरियेन्स लानांगौ, बिदि आरोना। बेफोरबायदि जाय बिथांमोना ना फिसिदो फुख्रियाव, सोरबाफोर ना फिसिग्रा दंबा मिथिगोन। ना फिसिग्रा लोगोफोरा नायदोंब्लाथाय कमेन्ट खालामहरबानो जाबाय। आं बारा रोंबाङा नालाय, नोंथांमोना खोन्थाहर माबायदि मा होबाथाय नाया देरो, नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय। नैबे जाहैबाय नानि दाना, नै नानि दानाखौ खिथिलाय, नैबे बरि मुलि रखम नै नानि दाना, बेखौ खोबजायो नाया, नै बेखौ बाहायो, बेखौ खिथिना हो मोजाङै। नै बेनो, नोंथांमोना नाखौ नायबानो जाबाय। बिदि सारना होयो, ना दैयाव गोजावना थायो आरो, नै दैयाव गोजावना थायो बिदि। ना फिसायाथ' जानो हाखानाय नङा, इखौ ना गिदिरा जागोन। रुपसान्दा, ओइ ग्रास काटफोरा जागोन इखौ, रुपसान्दा आरो ग्रास काटफोरा जागोन। रुपसान्दाफोरा बिराद रायख'।
नै लोगोफोर नोंस्राबो बेफोरबायदि ब्लेंक फुख्रि दंबा ओरैनो थानाङा जब नागिरनायजों लोगोसे माबा आर्मि बा साख्रि नागिरनायजों लोगोसे नोंथांमोनाबो बेफोरबायदि फैसा एसे गारनानै नोंथांमोना बेफोरबायदि ना होनो हागोन आरो फुख्रियाव ना ओरैनो थानाङा दानि जुगाव साख्रि मोनजोबा बेखौथ' गासिबो मिथिगौ साख्रि मोनाबाबो लकेलाव थानानैनो बेफोरबायदि मावनानै जानो हायो बेनिखायनो आंबो गोबां मानसिखौ नुनायखाय आंबो दा बिदिनो मावनो आखायाव लादों नैबे जाहैबाय मा होनो इखो गुन्दै सापर दाना नैबे जाहैबाय गुन्दै सापर दाना नैबेखौबो फिसा फिसा नाफोरा जायो इखो आसिसे ना दंबाथाय नैबेखौ होनांगौ बेबो मोजां नैबे जाहैबाय किल' 33 ओमफ्राय बै बरि मुलि बायदि मोनसे दंमोन ना बे जाहैबाय 45 आरो 50निबो दङ बेनो आरो लोगोफोर बारा फैसा थाङा खम फैसायावनो बेफोरबायदि खामानि मावनो हागोन जिखुनु हक नोंथांमोना बिजनेस मावबाथाय एसे गारलायनाङा खनसेयावनो बुरजा फैसा गारबाथाय नोंथांमोना लाब लस जायोथ' बेखायनो बारा माबालायनाङा आंना टटेल बाजेट बेयाव आङो 10,000 इनभेस्ट खालामो नैबेहाय 10,000 ओमफ्राय गारि भारा एसे एनै दङ ओरैनो 10,000नि इसे बारा ओरैनो 200-300 बिदि आरो थांदों आरोना दा नोंथांमोनाबो 10,000 5,000 दंबा बेफोरबायदि बरियासे न'आवनो फुख्रि दंबाथाय बरिया ना होनानै नोंथांमोना फैसा खामायबाय थानो हागोन